खुलुमबाय दिनै 18 जुन 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। सावस्रिया मोजां जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा जागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कर्कट राशि। रंजानाय दारिमिनाव माबा मोनसे आलादा खामानि मावगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। एसे बांद्राय सांग्रांथि थानो गोनां जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि। नोंथाङा सासे लोगोजों बायजोआव थांनो हागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि। फालांगि आरो केरियारनि बेलायाव गोख्रों थिरांथा लागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। मोनसे गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि। सावस्रिया मोजां जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि। फालांगियाव जाफुंसार जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। माबा मोनसे आलादा खामानि मावगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि। नोंथाङा सासे लोगोजों बायजोआव थांनो हागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। गोजोन्थों।